ज्राव गिलु बालु बाब साथिं फैजोब्बाय खेबसेफानोसैलै अखा हाबाय दसेनो हागासो जागोनलै सानावसो अखा हानानै गोदानलै बिदिबालाय स्राव ज' हाखाबाय अयथासार अखा हाबाय आरोना लोगोफोर आं न' सिङाव दङ ओमफ्राय नै ओरैबो देखायबावसै आं एसे फारसेथिंजाय नायदो नै ओरैजाय दाना नै मोदोमफुल बिफाङा बे जोलासो जोआ दस्रा साइडथिं दङ नैबे फांसेयाबो जोला ओमफ्राय जोआ नैबेयाव जोला दं ओमफ्राय बै गाहायथिं जो दङ जो फिथाइ थायग्रा ओइलाय गाहायाव देनजार अखा हाखाबाय ओइ ए माबासो लाइटसो होदों बाल्थिङाव दै आजावबाय नै बाल्थिङाव बेनिफ्राय ओंखारदों दैया मा जानला मोनला मबाइल थुलायखो नोंलाय रोङागारालाय फट' खेबा खेबा नालाय आंना फिसाजोआ माबायदि माबा खाख्लुमलाबायनानै थाबाय नालाय सामि बादिनो नालाय हेइ गामि ना खेबा फट' खेबा बे आं लाइभ होनायखौ नुवाखै गामि बयबो नायगासिनो खेबा फिसाजो बियो उन्दै नार सायो खर'आ बिदि गोजाया हामा हंगार अयथासार अखा हाबाय जेरावबो ओंखारलांनोबो हाला एलाइसो जाम्बिया सौथुबाय आथिं सौथुबाय जि अखा बेजों फट' खेबनो होनना दाहरगोन फट' बे मबाइलजों आं दां होआ रावबो मबाइलखौ उन्दैफोरनो मा जाम्बि जाम्बि खाथुमना लालाजोबखो नों ओमफ्राय एसे खमायहांबाय दां अखाया ना खमायाखै खमायहांबायथ' एसे दा हाफिननो हागौ बेलाय ओरै बाहेरायाव ओंखारोबा दानाथ' न'आ साराय उफाले हाग्रा गेजेरसो नालाय साराय उफाले हाग्रा दंजोबा ना न'आनो
अखा नै गय बिफां मा नारखोना नारखोआ एसे खमायजोब्बाय अखाया बे फिसाजो गिदिर ओंख्रि संगासिनो अखा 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 जाम्बि जाबाय नोङो बेखौ खालामनो आरो बारासिन जालायबाय अखाया बारा जाबाय नै अखाया बारा गोलैलांगोन बोरैबा गोलैखाबाय Hi, hello, good morning. Ya, मोसाबाय थालाय बिदिनो देलाय मोसालाय मानो थांखो मोसाफैदो बेनो जाबाय मोसानाय मोजां मोसाब्रा नों मोजां मोसानो रोंखायोना बिदि जायो सोरबा अखा नागारहांबायलै एसे दोनथ'नोसै